दिनै आं नोंथांमोनखौ बे भिडिअ'आव जाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों जानो हागौ बेनि खायसे बाथ्राया नोंथांमोननि खोनानायाव एसे गोखा जानो हागौ। नाथाय बे मोनसे बाथ्राया थारदि जेब्ला नों दुखु जायो अब्ला बेनि मोनसेल' जाहोन दं। जेरैबादि नों सानदों लुबैदों जिउआ बेबादि जायाखै, माने बे जिउआ नोंनि हिसाबजों सोलियाखै। दा आं जाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों बेखौ गोसो होनानै खोनासं। मा जिउआ नोंजों माबा कन्ट्रेक्ट लादों नामा नोंनि गासै गोनांथिखौ जाफुंहोनो? मा जिउआ नोंजों माबा एग्रिमेन्ट साइन खालामदों नामा बेयो खालि नोंनि हिसाबजोंल' सोलिनो? आरे आंनि लोगो, जेब्ला हास्थायनाय लुबैनायानो नोंनि अब्ला बेखौ पुरा खालामनांगोनाबो नोंनिनो। जिउआ जेबो फारागजायारि नों थांनानै थायो ना थैयो। नाथाय नों थांना थानो लुबैदों अब्ला गावनि जिउखौ दाय होनायखौ बन्द खालाम आरो गावखौ ओरैबादि खालामना ला जायखौ नों हास्थायदों लुबैदों बेयो हारसिंनो नोंनि खाथियाव फैयो। गावनि ब्रेनखौ सलुशन्सआव फकास खालाम, प्रब्लेम्सआव नङा। जयै थानानै दा गाबबाय थादि आंनो बेखौ नांगौ, आंनो बैखौ नांगौ, आं बेखौ मोनाखै, आं बैखौ मोनाखै। आरे लोगो, गाबनो ओंखारदोंब्ला गाबना ला आरो गोसोखौ स्रां खालामना ला। नाथाय बेनि उनाव गावनि गोसोनिफ्राय गासै इनार्जिखौ बुंदि बास दा गोबां जाबाय, आंहा सिगांथिं आवगायलांनांगौ दं, दाथ' आं मोजाङै जिउखौ स्टार्टबो खालामाखै। नोंनि जिउआव गोहोनि जेबो खम गैया, बास बै गोहोखौ जमा खालामनानै मोनसे जायगायाव फकास खालामनांगौ। आरो गोसोआव लाखि, फकासखौ लामायाव खालाम, थांखियाव नङा। मानोना जुदि थांखिनि सिमाङावनो गब'नानै थागोन अब्ला लामाखौ आन्दायगोन। नाथाय जुदि ध्यानखौ लामायाव खालामगोन अब्ला दिनै नङा गाबोन थांखिखौ थारैनो मोनगोन। लामायाव मोनसे नङा हाजार हेंथा फैगोन, नाथाय जियानो जायाथों मानो गासैबो थासारियावनो दाथाथ', बास थांबाय था। माब्लाबा थांखांनाय सम नङाब्ला फैनो गोनां समा नोंखौ हमथानो गोबां नाजागोन। माब्लाबा गाबहोगोन, माब्लाबा सिगिगोन, नाथाय नों दाथाथ', बास थांबाय था, बास थांबाय था।